होमबाथ' दस्राजोंबो आजां गाज्रि रायलायगोनदां बाजैमोना होननानै दासान्दि आगै दे। है साना बाजै साना। आं जायखिया बुंनाय बायदि जायो आरोखि आगै। औ औ दा बाजै नोंखौ औ बिबोनां हिसाब बिबोनां लिंबाय नालाय आङो। औ औ बिबोनांजोंथ' मोजां गाज्रिबाबो एल' एला रायलायनो हायोना। औ औ औ ओमफ्राय नोंजों रायलायनायखौनो दस्राफोरजों रायलायखोमा बाजै मोनाना साना दाला दे आगै सना दे। बिदि नङा बाजै बिदि नङा। जों बिदि साना रायलाया आगै सना। आं औ बिदि नङा। जायखिया बिबोनां हिसाबैसो आङो बिदि बुंहरदों आगै सना। औ दे सना दे सना। औ बेखौनो बुंहरबाय आङो औ नांगौबा सानैखौबो लादो ओमफ्राय सानफ्राव बिदिनो दाबसे दाबसे खामानि मावनोसै ओमफ्राय मोनायाव जयैनो ज' उन्दुलायसै। आतसा ओमफ्राय हागोन ना हाया नों आगै बेबायदि? आयु माबायदि मानसिफ्रा हले गावनाथा गोजाजोबसै। आयु आं मानसिया फिसाथार बाजै आयु बाजै सना। ए मानसिया हानाय नंखायाबो। ओहो माने औ आङो माने नोंसिनि माबायावनो गोमाखागोन आङो।